esing खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान भिडिअआव फिन खेबसेबाव बरायहरनाय थालायबाय चेनेला सोरबाफोर गोदानै दिनैसो नुजेनदोंबा अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो लाइक कमेन्ट गालांबानो जाबाय आरो जोङो दायो हाथायाव थांनो नागिरदों आरो ना आनन्द बाजाराव ओमफ्राय नायलांबानो जाबाय नोंथांमोना जोबजासिम आंनि भिडिअखौ नाम्बा जियारि सुस्रांजोब्बाय दिनै एसे बोथोरा मोजां आरो ना ओमफ्राय हाथायावबो थांसै बोराया नेगासिनो आंखौ जोंनि टेलेपे न'आ बिदि आरो जोंनि लामाया याव दै जमा जानानै थाग्रा जाबाय दा अखा नांगौबाथाय जियानो सिजोबखागोन आरो ना ओइ आदा बेवहाय मालाय जोंनिथिं फुख्रि मोनथाम दङ लोगोफोर फुख्रि नङा फुख्रियानो गोजा जोंनिथिं ओइ बेवायनि आरो ना अहाय थांखो आंनि बेवाया नुहुरासै बैयावबा माथावरियाव हाग्रा एवगासिनो आरो ना हाग्रा एवगासिनो ओमफ्राय जोंना मोनथाम आरो ओइथिं फुख्रि गोजा रायनखौ बे मोनसे जोंनावबो दं बैथिं ओमफ्राय आदा गेजेरनियाबो बैथिं दं आरो फुख्रि गोजा जोंनिथिं मालाय दहाय फुङावनो फैनानै हाग्रायाव फैबाय थायो न'खाय जोंहा सिखाराखैनोमोन आरो बे जोंनि गामिनि बेवाय जायगा आरो ना बिसिनि फुख्रि गिदिरथार बेबो आरो बैथिंबो गंसे ओमफ्राय जों माथावरिजोंसो थाबायदों आरो ना जोंना नै दाख्लै माबानानै मा होनो वाटार साप्लाइनि लामाया गाज्रि खालामबाय आरो ना लोगोफोर बेसे मोजां ना गामियाव बार खोलो खोलो मोजांथार ओमफ्राय लोगोफोर जोंना न'आ बैसो आरो ना ओरै गामि गेजेर गामिनिफ्राय ओरै गोलाव हाबलांथारनांगौ दुब्लि गेजेराव आरो ना जोंहाल' बिदा फंबाय आरो ओमफ्राय गामिया नै बेलाय बिनिफ्राय आरो ओमफ्राय जोंना बैसो आरोखि ना एसेल' नुदों जोंनि थिंखौ नुहुरानो ओमफ्राय आरो दंबावोसो गोथौ बेसे दंबावोसो आरोना ओरै आलादाथार आरो मा होनो अमा दाउफोर लानो मोजांथार जोंना आलादा नालाय जोङो बिदा फंबायल' दंहैयो आरो बिथिं नैलाय इयावनो हाबदोंमोन दाख्लै बोरायनि गारिया आरोना ओरै हाबबाय ओमफ्राय ओरै बेसेबा गोलावाव आरोना आलादानो गोजान आरो हाबलांबाथाय ओंखारबोनो बायो ओंखारबाथाय हाबलांनो बायो आरोना मा खुदै गारलायखोहाय गारि सालायनायालाय आखायावहाय जों गामि फोथार आरो बे ओइ फिसा खालाम नोंना नै बेयो जोंनि बिबाजै बेबो हाथायाव ज' थांफादोंमोन ओमफ्राय सासे आलासि जाफैदों आरो जोङो बाजै मोनाव हाथाय बाजै होनलायबावबाय आं आब'सो होनो आरो मा नै मानसिफ्रा देलायिखाय लाजिदों आरो हाथाय खालामखां माखां ज' फैबाय आरोना जोङो थ' बिसिनाव थांसै होननानै गोसोखांब्रबनानै माने बिसिना अग्रङआव आरोना लोगोफोर उसुमिनो मैगं मोनबाय हाब एफा फिसा फिसा बाजा जाहैनोसै बाजा ओइ दाङा सुनैसो इयो मा सानदों नों बेखौ अबाव मोनबेसे फांसे फांनैल'सो बारगारदों दा बारगारबाय थाबायबो थाइसे थाइनै थागोन खबना फांसे माबायावनो 11 हाथायाव थांनानै फैलायबाय लोगोफोर बाजैमोनाव हाबबोबाय मैगं थाइगं लानानै फैबाय ओमफ्राय ओंखाम ओंख्रि संलांखादों ना दा जानोसैल' बारियाव एवनो बोराया हा अमा बेदर एवनो बेखायनोथ' ख्लाब ख्लाब जादों खोमा आरो थौ अमा बेदर लाबोनायखायथ' माला एवनानै मोनजागोन जादों आरो बिथाङा माबा खांख्राइजों मैथा अमा बेदर भाजा जासिगोन आरो लोगोफोर ओमफ्राय इयो सामाखा आरोना सोरबा सोरबा माबादोंमोन
नै आंनि बोराया बेयाव हाबदोंमोन आरो स्कुलाव मा होनोमोनलाय मा माख्रामोनलाय माख्रा पाख्रिगुरि ओमफ्राय कलेजखौ बिजनि बान्दब स्कुलाव फरायबाय आरोना मोनफैलायबाय आरोना नै लोगोफोर गारिखौबो इयावसो दोनो लामाया हाबजालाना नै हाखर जाबाय बेखायनो आयंनाव फैलायबाय जोंलाय आयंनाव नै बाबा आयंनाव फैलायबाय गाबहोलाय तुरकिखौ गाबहोलाय खेबसे आं माबानो रोङा इलाय मामियासो हायो आं मुसुनोबो रोङा गाबहोनोबो रोङा जिगोमाजों दाउजों बाबाखौ लिंना लायदो माबा फ्राय होनोसै थाब ग्रि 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 बैयाव दंना मोसौखौ दांनायनानै अखायाखै मानसिया बा बा नो तुर्कि नो बा बिफानिखौबा सिनायथारो आवाजखौ एसे मुसुरबावलाय गोथां जालाय गोसोम जालाय ओरै फै दुगा जुम गैया नों मबाइला जुमबोबा मोजां जाया जाम्बालाय बोनानै इयावसो खालामनांगौब्रा थांबाय केमेरा मालाय दामिफोरबासो जागौमोनदां ओमफ्राय लोगोफोर जोङो दहाय हाग्रा एवनो फैदोंमोन आरोना बेनिफ्रायनो थाङासै ओंखाम जानानैसो थांबावसिगोन आरो ओमफ्राय माने फिसिनो थिनखादोंमोन आरो बेनो खोमाना माने आदा बेवाइनाव आरो बिजावजालि न' खाथि बै दाख्लै सिगांनि ब्लगाव तुर्कि नुदोंमोन ना बिसिनाव आरो मा दं दे मोदोमलायखानाय ओमफ्राय आंबो मावो आरोना बिदि मोदोमनायखौ जेबो गाज्रि नङा 6-7 मासजों खेबसे मावफैयो आरोना आङो बे आबनावनो बिसिनावनो मावो बेनावल' मोनलोङो गोदै ओमफ्राय दाख्लै सानजाहाबो मोनलोंदों बाजैनाव इसिं खनानि लोगोफोर सानबैसेनिलाय बियो माला संनायमोन आब' नों मा रायलायदों बिमा फिसा ओमफ्राय लोगोफोर जोङो दायो ओंखाम आरि जानानै थांसिगोन आरोना माने गामियावनो नालाय लोङै जायै थांनोसै आरो दा ना होमबा हाग्राया माबायदि जाखो गय बागान दं नालाय बेयाव बिगासे गोजो मालाबा देखायगोन आङो ओमफ्राय दहाय आं लेवार गिनानै थाङासै आरो ओमफ्राय बेलासि हांबो जाबायमोन नालाय मा बेबायदि जानायाब्रा न'खरथाम राननानै जादों इखौ ओहो न'खौ फानथाम रानदों नायनो सोरबा सोरबा माबा माबिसो सानलाय लांसिगोन ना होमबा लोगोफोर गोथाव आरोना लोगोफोर गोथाव गाज्रि मोननांला आरो आं गोथांसो लोङो गोथां माने मा होनो बेखौ गासिबो जायगायाव आलदा आलदा होनो नङा होमबा जोंनि सानजाथिं मा होनो जखाय ओमफ्राय बिजनि सायाव होनो गोथां नङा होमबा थ' बेयो गोथां जखाय आरोना लोगोफोर मालाबा लोंनायनिफ्राय मालाबा आं मोनलोंफैबाय थायो नालाय ओमफ्राय बिनिफ्राय एसे दिनैना एसे माबा गोदैया खम आरो मालाबानिया बिराद गोथाव जायो आरो एखमबा बायदिनियाथ' दिनैना एसे बांद्राय लोंजायो आरो आं लुबैग्रा बायदि नङा आरो एसे खम जानो ओमफ्राय आं गरदसे लोंनायावनो गरदनै लोंनायावनो गोराना आइथिं रुवायहैजोबो आरोना बेखायनो बायोबो आङो बे आइथिं आखाइ रुवायनायखायनो बोरैबाबा रागाबो जोंथारो ओमफ्राय आं लोंनो फन हरबानो जायोमोन ना लांफैगौमोन बेरायहैनोमोन आरो आसोमला गैयामोन
ओमफ्राय नोंसोर थांगासिनो होनना बुंनाय मोनसे सहैनोथ' दहाय बुंनाय दाबो मोनफैयाखै दाबो फैनो हायाखै सफैया नोंहाबो बे ससेल'खौ थाबायनो हाया होमबा बे समावल'सो थाबायनायनि सम ओमफ्राय आरो सोलाबखायानो बे समाव एसे जाखां माखां फुंनि जाखां माखां सोलाबनाय जायोना 10ता जेनेबा 9:30 10ता 11ताफोरसिम ओमफ्राय आरो ग्रोब बेलासिनि जानाय जायो आइथिंसो रुवायजोब्बाय आरो ओरैनो मा होनो लोंनायनो लुबैयो ओमफ्राय आइथिं आखाइ रुवायबाथाय बानो ओंखारो आरोना बोरैबा बोख्रबजोबो आं ओंखामबो जानो हायालै बे बुस्थुखौ लोंबाथाय बेखायनो डाइटिंआव मोजां जाथारगोन खोमा आंनि थाखाय नोंगौ जै बेखौ लोंबाय आं ओंखाम जानो हाया ने लोंबाय थाबा बेफोरबो मोनबाय थानाय बुस्थुखाय देहाफ्राबो बेखायनो होनदों बिसोरनो बेखौ मोनबासो इनारजि फैयो जानांगौ बोलो फैयो जानांगौ ना लोंबाय थाबा जागालांगोन खोमा आरो जोंनाबो ना माबोरै होनो हाल्ला रुवायजोब्बाय थैगोनसो